नोंनावबो दं आंनावबो दं सोरनावबा बयफ्रेन्डनि दुखु सोरनावबा गार्लफ्रेन्डनि दुखु सोरनावबा फिसायनि दुखु सोरनावबा हिन्जावनि दुखु सोरनावबा बिहामजोनि दुखु सोरनावबा बिखुनजोनि दुखु सोरनावबा माबा फैसानि दुखु सोरनावबा साख्रिनि दुखु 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 प्लास दुखु सुखु बानायनानै लानांगौ ओंखायनो जों मानसिसो दिनै बे थांनानै थानायावनो रंजायाबा मिनिस्लुनो हायाबा सि गुफुर जोमखांनानै हाखर सिङाव रंजाहैनोसै माने जों सुबुं माहारियाल' मिनिस्लुनो हानाय रंजानो हानाय गोहोखौ इसोरजों होजादों नंगौना नङा जिब जुनारफोरनाव मिनिस्लुनो हानाय रंजानो हानाय गोहो गैया थालिया Only human beings are gifted with the ability to smile. Animals don't have this ability. Talia. नंगौ नै आंनाव साब्रै एमनि नाम्बार दं साबा एमएलएनि नाम्बार दं आं पुलिसनि गारिखौबाबो सौग्रावो हेल' होननानै आं थाङो आरोखि आंखौथ' सिनाया पुलिसफ्रा बिसोरखौ सिनायोना आं उमुखौ सौग्रावबाय हमजाबायलै बासायदो होननानै होनहरो आं थांनो मोनो बेस्राफोर हंगार हरो फन हरनानै बिसिनाव फन हरफिनो नालाय थालिया थगायदों नंनायखायसो खोन्थादों आङो ना बारा बुंनाय नंलायबाय आयौ जा फाल्थु सानबायरा बिसोर आंखौ बिदि जायो आयौ डाइलगसो डाइलगबाबो सैथो आरोखि बिदि माने आमेरिकानिफ्राय साथाम बिटिसिआव सार्भे खालामनो रिसार्च खालामनो फैदोंमोन आरोखि 2010आव खनगोन बेखौबो खनगोन र' खनगोन 2010आव सार्भे खालामनो फैदोंमोन साथाम आमेरिकानफोर बिगुर गोजा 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 गोजानो आरोखि ओइ नानि आखाइ दा हमलै बिदि एसे दलद था औ दुखु नुबाय बिमाया रायथारदांलै बिना बिफाखौ आयै दुखु दाथारनानै उन्दुनो ओंखारबाय आयै जा उन्दुनो ओंखारबाय बियो आमेरिकानिफ्राय साथाम मानसि फैदोंमोन फैबाय गामि गामि बेरायबाय दाना हटेलाव थानानै गामियाव थांदो आरोखि फुङावनो जोंनाथ' थासुमब्लि जायोना जाया ना बेयाव नोंसिनियाव लोखि बाजाराव थासुमब्लि मोन ना मोना बै हा सिङाव थांग्राया गोलाव गोलावा रुनानै जायो जे संख्रि फुननानै दङना दङ दा फुङावनो संख्रि साहाजों बिसोरनो बे थासुमब्लिखौ होबाय आमेरिकानफोरनो बिगुर गोजाफोरनो वाव व्हाट काइन्ड अफ फुड दिस वाव जाथारबाय आरोखि बिसोरो वाव दिस इज केन्डेल डन्ट इट जाबाय ममबाथिसो बियो ममबाथिखौ दाजासै जाहैबाय आरोखि ममबाथि नङा बियो थासुमब्लिसो थालिया बे ममबाथि नुबाय आरोखि बिसोरो दुरुं गोनांलायखाय दालाय थासुमब्लिना मोनफ्रुब्ला दुरुङा ओरै बोब्ला थल्ल' गलाया दालाय थासुमब्लिया नङा मादै बेखौनो ममबाथिनो बिसिना आयौ जाहैबाय आरोखि वाव केन्डेल जाहैबाय आरोखि ममबाथि गावसिनि आमेरिकायावबो फन हरलायबाय वाव इन बिदेश इन आसाम इन्डियान पिपल आर हेभिं दैट केन्डेल अलसो जाहैबाय आरोखि आयौ बेखि केन्डेल नामा बे ममबाथि नामा रायजोफोर थासुमब्लिसो थालिया बिदिखि मिस्टेक जायो आयौ नानि नों थासुमब्लिखौ मोनजायाखै आयै बेस्रा मोनजायाखै बिमाया संथारादां थासुमब्लि आरो मोनालायबाय मोनायावबो हटेलाव थांहां जानायाव गामियावनो मोनायाव दाउजों अनलाजों संनाय जाखांनानै दाना मा जाहैबाय वाव इन बिदेश मस्किउट' also comes by taking torchlight जाहैबाय आरोखि आयौ बिदेशआव माथो मोनायावबो थाम्फैफ्रा टर्च लानानै फैयो जाहैबाय फाग्ला थाम्फै नङा बियो सांग्रेमासो थालिया माने गावसिना रड लाइटजोंनो एखेबारे लाइटजोंनो सांग्रेमा ओंखारानो जोंनाथ' मोनाबाथाय एखेबारे सांग्रेमाया जुग फैयोना जोंनानै बेखौनो होलायबाय बिसोर वाव इन बिदेश मस्किउट' also comes by taking torchlight वाव जायो वाह सांग्रेमासो बियो थाम्फै नङा नंगौ नाङा थालिया मिस्टेक जायो बिदिनो आयौ खम जादों बे कुकार ओंखारनायाव 2008-09आव कुकार ओंखारदोंमोन ना बे होननानै गाबग्रा दालि रुग्रा ओंखाम संग्राया गामियाव गैयामोनथ' इसिबां बिहामजो गोदान फैदो आरोखि मिथिबाय
गामिनिफ्राय फैदो गामियाव आरोखि बे समावथ' कुकारानो गैखाया 2008-10 नै दासो घरे घरे कुकार गेस बिहामजो फैदों खाथियाव औवा सिलेबले फिसा बागान दं आरोखि अर जरायनो सेरखा लायदों सेरखा अर जरायनो थालिया बिहामजो गोदाना दाना बे औवा एसे सिलेबले बागाननि बारग्रोमोना मोनसे न'खर आरोखि मास्टारनि न'खर सेरखा लायखां जानायावनो सेरखा औवा बागान खाथिसिम सहैहां जानायावनो औवा बागान खाथियावसो बिदि होनजायो ओंखामाथ' खनथाम खनब्रै गाबनांगौना ओंखाम संदोंनो बिसिना आयौ भुत होननानै न' सिङाव थ्रोब हाबनानै दरा ख्रेब मारिना थाबायनो बिहावा मा जाखो बिहामजो भुत औवा बागानाव भुत दं जाहैबाय फिसालायाबो फैबाय आयौ माबायदि भुत ओरै थसेदला हैजोब्बाय आरोखि औवा बागानाव थालिया ओमफ्राय मा जाखो जाहैबाय भुत ओंखारदों बै मास्टाराबो खोनाहैबाय मास्टारमोननि न'खराबो आयौ मा जाखो भुत होननानै बिसोरबो फैथारबाय आरोखि माथो होनामोन होनबा बिहामजोआ ओंखारनानै थंब्ले सिरि ओरै ओंखारनानै बेयावनो ओंखारदों खनथाम गाबथारदों बेयाव जाहैबाय आरोखि थालिया मास्टारा फैनानै देहा मिनिनो फै बिहामजो जोंना कुकार गोदान लाबोदों नालाय ओंखामसो संदोंमोन जाहैबाय आरोखि थालिया बिदि जायो जागुइनायसो आं बानायखाया आं बानायनानै बुंखाया आं जिनिसखौ नोंसिनावबो जादों जानो हागौ बेयावनो गाबथारदों आफा बेयावनो हौवा जादों माबाखौ फिसाइ जागोनखौ खनथामथारदों बेयावनो जाहैबाय खम जारला आं थगायाखै दे थगायनायखौ गारबाय आङो पाप जायो थगायाखै बुजिबाय दा गोरोन्थिया बिदिनो जायो गगा मोनदों गान खनसै थांनांसिगौ आंहा साख्रि गैयाब्लाबो दानि जुगाव रसा नांला साबसिडिनि माइरंजोंनो जानो हाखायो लैसना कन्ट्रलनि माइरंजोंनो जानो हाखायो नंगौ नाङा बेवहायफोर देंदें आखाइ खबगोन ना बयबो आखाइ खबगोन साख्रि गैयाब्लाबो दानि जुगाव रसा नांला साबसिडिनि माइरंजोंनो जानो हाखायो लैसना कन्ट्रलनि माइरंजोंनो जानो हाखायो साख्रि गैयाब्लाबो दानि जुगाव रसा नांला साबसिडिनि माइरंजोंनो जानो हाखायो लैसना कन्ट्रलनि माइरंजोंनो जानो हाखायो मा सारादुआव फैनाय बायदि दरसि थायो आयो हेल' ओइ आदा बुलामखौ एसे मनिटरना माने जों सुबुं माहारियाल' मिनिस्लुनो हानाय रंजानो हानाय गोहोखौ इसोरजों होजादों नंगौ नाङा जिब जुनारफोरनाव मिनिस्लुनो हानाय रंजानो हानाय गोहो गैया थालिया Only human beings are gifted with the ability to smile. Animals don't have this ability. Talia.
नोङो जुदि मोसौखौ बुङो ओइ मोसौ नों एसे मिनिस्लुदो एसे रंजादो होनोब्ला मोसौआ मा होनगोन आं नोंनो दानो 10 लाख रग' रग' सानना होगोन मोसौ एसे मिनिस्लु होनबा मोसौआ मा होनगोन अम्ब' अम्ब' माबादि होनगोन नानि मोसौआ माबादि गाबोमोनलाय अम्ब' बिदि होनो दा होनो आखाइ खब होनोबा आखाइ खब मैसो दंना गैया नोंसिनाव मैसो बाफेल' दङ मैसोखौ नों जेनेबा होनोब्ला आं नोंनो 10 लाख होनोसै मैसो एसे मिनिस्लुसाय होनबा मैसोआ मा होनगोन अय होनो ना होना मैसोआ अय थालिया आरो बोरमाखौथ' दाथोनखा बेना एखेबारे अयथासार गाबनायानो ओइ बोरमा नों एसे मिनिस्लुसाय बोरमा 10 लाख होनोसै आं होनब्ला बोरमाया मा होनगोन माबादि होनो एखेबारे जाखाया बेना मिनिनो हाया बियो हायो बोरमाया मिनिनो हायो नानि आखाइ खब बोरमाया मिनिनो हायाबा बिदि ओमफ्राय जोंबो नोंबो आंबो मिनिस्लुनो हाया रंजानो हायाबा बे बोरमा मैसो बादिसो जाहैनोसै होनबा नङा जों मैसो नङा मोसौ नङा बोरमाबो नङा अमाबो नङा नंगौना नङा जों मानसिसो दिनै बे थांनानै थानायावनो रंजायाबा मिनिस्लुनो हायाबा सि गुफुर जोमखांनानै हाखर सिङाव रंजाहैनोसै आं सि गुफुरखौ मालाबाबो गाना रायजोफोर थालिया सि गुफुरखौ नोङो नोंनि हिन्जावानो फिनगोन सानसे नोंनि हौवाया नोंनि फिसायानो फिनगोन सानसे नोंहा बै समाव मिनिस्लुनो रंजानो समय गैला मिथिबाय दैसो दौहरनोसै नोंनो दै ओंखाम जास्रा हरहोनोसै नोंखौ रायजोफ्रा नंगौ नाङा थालिया ओंखायनो दुखु सुखुआ बयनावबो दं नोंनावबो दं आंनावबो दं सोरनावबा बयफ्रेन्डनि दुखु सोरनावबा गार्लफ्रेन्डनि दुखु सोरनावबा फिसायनि दुखु सोरनावबा हिन्जावनि दुखु सोरनावबा बिहामजोनि दुखु सोरनावबा बिखुनजोनि दुखु सोरनावबा माबा फैसानि दुखु सोरनावबा साख्रिनि दुखु प्लास दुखु सुखु बानायनानै लानांगौ ओंखायनो तालिया दालमिया सिमेन्टजों आम्बुजा सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों 5 ताला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बादि होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ आखाइ खबथाबानो जाबाय आरोखि मोसायोबा मोसाबायसो गावबागाव धर्म आखाइ खबनानै 시멘트는 아무자 시멘트는 블랙 타이거라 시멘트는 5 달러 빌딩이 붙이야 달라이 흔하이 바디 그바양 누구스쿠 쇼나 그바양 누구스쿠 달미야 시멘트는 아무자 시멘트는 블랙 타이거라 시멘트는 5 달러 빌딩이 붙이야 달라이 흔하이 바디 그바양 누구스쿠 쇼나 그바양 누구스쿠 बैसागु रेथे रेथे जेसानो खामायनि हाथायजों खावलाय हाबसोलायनाय मिनिस्लुनायखौ बोरै बावनो सना बोरै बावनो दाउ मैना बायदि नोंनि गारांखौ I love you नोंनि बुंनाय रावखौ आं बोरै बावनो सना बोरै बावनो दालमिया सिमेन्टजों
बुजा सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों पाँचतला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बादि होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ माथो ओरै खोमसि सिरि आयो रायजो जालांदों कालार टिभि बायदि दोनथारगोन आं नोंखौ सना नोंखौ आलो आलो संसार जालांदों उन्दै सानै लाना स्मल फेमिलि हेपि फेमिलि दालमिया सिमेन्टजों आम्बुजा सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों पाँचतला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बादि होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ दालमिया सिमेन्टजों आम्बुजा सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों पाँचतला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बादि होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ आङो रावबो मोसाबाबो हारसिं होखायो अन्नानै रावबो बारबो नाङा दे दिनैनि बे लोक्षि बाजार बाक्सायाव फैनानै माथोआनो गिलु बालु माथोआ गिलु बालुगा गोजोननाय मोनदों नोंथांमोना आं फैनायाव गोजोननाय मोनदों ना मोनाखै आं बेखौ मिथिया खिन्थु आं बेखौ बुङो अराय सम जेरावबो जाय मानसिया हारसिङैनो गोजोननो हाया बे मानसिखौ मुलुगनि गासिबो जिनिसानो गोजोन होनो हाया तालिया बियो मुलुगनि साबसिन महर गोजासिन हिन्जावखौ हाबा खालामनो मोन्थों थेवब्लाबो बियो गोजोननायखौ मोनजोबा तालिया बियो मुलुगनि हेन्डसामसिन महर गोसासिन हौवाखौ हाबा लानो मोन्थों थेवब्लाबो बिहाबो गोजोननाय थाजोबा दा ओंखायनो आं बुङो बेखौ जाय मानसिया हारसिङैनो गोजोननो हाया बेखौ रावबो गोजोन होनो हाया तालिया नोंनावबो गारि दं आंनावबो दं बयनावबो थाखा दं बयनावबो न' दं गासैनावबो गासिबो दं खिन्थु गोजोननाया बयनावबो गैया गासिनावबो गैया तालिया होमब्ला सरखारानो नोंखौ गोजोन होजोबनो हायाखैबा बेलाय मा बुस्थु नङा होमबा नंगौ नाङा दा ओंखायनो आं खावलायो बयबो हारसिङैनो गोजोननांगौ नंगौ नाङा ओंखायनो हारसिङै गोजोन गार्लफ्रेन्डआबो टेम्परारि आजिखालिथ' हिन्जाव फिसायाबो टेम्परारि जालायलांबाय नोंसिनावसो जायोना जाया जाया बेयाव जाया आङो जा दुखु मोनदों दाखालिबो दाउ फायखारियानो सासे लाबावना खारनायखौ नोंसोर नुदोंना नुवाखै आरो नै दहाय फुङावसो लेटेस्ट ओंखारदों निउस चेनेलाव नोंसोर नुदोंना नुवाखै फिसाया न' लुनो 80,000 दोनदोंमोन हिन्जावा 80,000खौ लानानै गुबुन फिसायजों ब्लड तालिया এইটো কি বস্তু অলপ ভলিউমটো অলপ বঢ়াই দিয়াচোন অকমান दा नोंथांमोन आं खावलायो दा बिदि जाफ्लेबाय थानाय घटनाखौ नुनानै प्रेक्टिकेल बसुमतारिया दुखु फोरमायहरदों बिमा माहारिनि सायाव माने जायफ्रा रायजो जाफुथारनाय आरोखि हिन्जावफ्रा बिराद सालाक रायजोफोर हिन्जावफ्रा बिराद सालाक नंगौ नाङा नंगौबा आखाइ खब बाख्नायनांगोन बिथांमोननि सालाकखौ मालाबा बबेबा गामियाव आहार जाफुनाय 3 मास गथ' उन्दैखौ गारना खारनाय नुदों सोरा नुदों नामा नुवाखैना 4 मास 6 मास बोसोरसे जानाय गथ' उन्दैखौ गारना खारनाय नुदों सोरबा औवाजों खारा दा मानो खारा थारमाने अनसुलि हिन्जावफ्रा हा खारनो नालाय खारनो हाबानि सानथाम उनावनो खारना
मानो 10 बोसोर रायजो जाखांनानै गथ' गथाय मोनखांनानै गथ'आ 10-12 बोसोर जाखांनानैसो खारो हाब फिसायखौ नों सिनायखायोना साननै सानथामावनो थालिया आं दुखु मोनो रायजोफोर नोंहा एथ' खारनायनि लब दं गुबुन हौवा लानायनि लब दं खारनो गोसोखा गुबुनजों सोरबा सेंग्राजों बा सोरबा हिनजावजों हाबानि सप्तासे सप्तानै बा सानथाम सानब्रैनि उनाव खार मानो फिसा लाखांनानैसो खारनांगौ फिसा गिदिर एथ' गिदिर देरखानानैसो गाज्रि जायो गाज्रि जायोना जाया न'खरा सिलिंखार जायो बेस्रा लाफिननो मानो बिराद उसुबिदा जायो हौवाया आं जा मिनिबावो गावसोरो आयौ आं जा दुखु मोनो आं ओरैबायदि खोनादों माने आंथ' ओरै बेरायलाबायो नालाय गथ'आ 6 मास जाबाय आरोखि हौवासा गथ' ओमफ्राय गोदोनि एक्सजों रायलायफिनो बियो एक्सजों जा रायजो जाफुनाय माने गोसोथोनाय दंखायोमोन ओमफ्राय नायनानै लायबायना बियो एसे न'आव दं नालाय एसे बेखारानो हौवाया ओमफ्राय न'आव दंखाय बिमाया जर जबस्ति हरबाय आरोखि दाना एक्सखौ गोसोखाङो बियो थानो हाया बेरायनाय गोसोथोलायनायबो गोसोखाङो हौवायाबो हरबाय थायो फिसाय लाफैखाब्लाबो हरो ओमफ्राय आं लाफिनथारनोसैलै होनहराखै बियो हौवाया लाथिनि थौ दोनखानोसै होनाखै बियो थोद जाम्बा बे गथ'आनो दासो 6 मास जादों बेखौ गारनानै खारो नामा सोरबा होनहरबाय आयु मासि अनसुलि बिमा बेलाय नंबाय आरोखि आङो आलाय सिलाय जाजानो गिबावो उन्दैखौ 6 मासल' जानाय नालाय आयु बोसोरथामसो नेबावदो ना माबा मोनसे जागोन बियो होनबावबाय उनावहाय थालिया नङा सानबावबाय बिसोरो नंगौबा थालिया आखाइ खब आं ओंखायनो खावलायहरो बिदि खालामनाङा इसोर होनायजों गोसो जानायजों जाबाय जुलि बेजोंनो थादो गुलि गुलि नंगौ नाङा इसोर होनायजों गोसो जानायजों जाबाय जुलि बेजोंनो थादो गुलि गुलि थालिया बारलु बाथोनजोंबाबो रायजो जादो आलु बाथोनजोंब्लाबो रायजो जादो गुबुन हौवाजों खारोब्ला गाज्रि खोनायो थालिया ओमफ्राय आं मोनसे हौवाफोरनो हिनजाव गोनांफोरनो रायजो जाफुनायफोरनो मोनसे लाइसेन्स होनो नागिरदों लाइसेन्स जुदि नोंनि हिनजावा सोरबा हौवाजों लिंक लाहांदों बा सोरबा हौवाजों मबाइलाव रायलायदों बा वाट्सएपआव चाट खालामदों ओइ समावनो फिसाखौ सासे लाबाव थालिया ओइ समावनो सासे लाबाव गथ'खौ खांबाव मोनथिबाय माने गथ' देरबाथाय खारनो नागिरोना सासे गथ' खांनायाव गैयाब्लाबो 5 बोसोर नांगौ रायजोफोर नंगौना नङा 2 बोसोरावसो थाबायस्लोंखायो 2 बोसोरनिखौबो गारनानै खारनाय रेकर्ड गैथ'वाथ' गैयाबाबो 8 बोसोर 7 बोसोर जानाय गथ'खौसो गारनानै खारो होमब्ला 5 बोसोराव खारा हिनजावफ्रा जाय गथ'आ 5 बोसोर जाबाय ओइ समावनो सासे लाबाव खारनो अबसर गैला होमबा सासे लाबावबाय नालाय बे गथ'जों बे बेस्थ' जानोसै आहार जाहोनाय देरनाय फेदेरनाय 5 बोसोरनि उनावसो खारो नालाय जाय 5 बोसोर जाबावबाय जुदि खारहां सोरबा हिनजावजों हौवाजों लिंक लादों रायलायदों हौवाजों ओइ समावनो सासे लाबावदो थालिया जुदि बिदि गासिबो लानो नाङा दे जाहोनो हानायनि केपासिटि थायोना बिराद दिगदार जायो आयु खाथा गांसेयानो 20 थाखा आंहाला मोनला दा फरायहोनो जाहोनो एसे उसुबिदा जायो माने सोरनाबा प्रब्लेम थारबा आरोखि हिनजावा खारहां अबस्थाबा ओइ समावनो गथ'खौ सासे लाबाव थालिया ओइ आं बारा बुंदों नामा आं बारा बुंदों होमब्ला हिनजावा खारबाय माने न'खरा बायबाय माने नोंनि बिखा बिख्लो गासिबो बायबाय सेस मा नंगौ नाङा ओंखायनो बे लाइसेन्सखौ आं होबाय हिनजावफोर गोनांफोरनो आरोखि जुदि नोंना हिनजावा सोरजोंबा लिंक लाहांदों थाल मोनोना फन फैनायफोरखौ 24 घन्टा बिसिना गंसेयाव थानाय नंगौ नाङा हिनजावजों जानाय लोंनाय गासैबो एसेबाबो थाल मोनखायो सोरबा हौवानि मेसेज फैनायखौ नंगौ नाङा सोरबा हौवानि फन फैनायखौ
सप्तायाव खनसेखौ थाल मोनखागोन नोङो ओइ समावनो सासे ला बबेथो खारनो अबसर मोननो बेलाय थालिया ओइ गासिबो लानाङा दे एथ' बुरजा जाहोनो फोरोंनो बिराद उसुबिदा जायो सोरनाबा जुदि प्रब्लेम थारबासो होनदां नै मिनिबावो गावना हिनजाव खारबा बिराद उसुबिदा जायो बिसिनाखौनो लांदां लांदां मोनगोन नोङो ओइ दामदो माबादि मोनदों बरिया थालिया आंना माने गारामाया 9 तारिखनिफ्रायनो नन स्टप प्रग्राम गानाय हर सान दिनै 25 तारिख जाफैबाय फैसाखौनो लानो बालायबाय आरोखि आं बे बोसोराव थालिया ओमफ्राय दा गाराङा गाज्रि जाबाय रायजोफोर खननायफ्रावथ' भुला जाखागोन भुल जानाया जेबो नङा जों रंजानो हानायासो गिदिर खोथा आरोखि थालिया औ बिदि जिनिसा ओइ दुङासै नाखि दियक दुङा तु आगुन आसे जुदि দিয়া भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।